माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि आर'नाइ बड' चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आं दा नै दिनै बोग्रि जानो फैदों आरो गामियाव एसे। बेनि बोग्रि बिफाङा नाथाय बेनिया मोनाखै दख' आं बैथिंजाय थांनांगोन। बेनिया मोनथ'नायानो जायाखै नै गाइसमोन बेखौ जायालां। थुदो बिदिब्ला गुबुन मोनसे बोग्रि बिफाङाव थांनोसै आं। नायलांदो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो साबसक्राइब खालाम। नै गाइसमोन बिथिंजाय आरोना नै मोनसे फुख्रि गाइसमोना नायनो हागोन बेखौ फुरा हाग्रा गोजा आरोना गाइसमोन। बोग्रियाबा दंना गैला फायथारियाबो जोबोद गोबाव जाबाय। गाइसमोना नायलांदो दा दोंना गैला बोग्रिया। बिफाङाथ' नैनोमोन गाइसमोन माथो बिलाइ गोजा ज्राव ज्राव दंलै।